जोबोद मोनसे गोथार हाबाफारिखौ जों मावफुंबाय दं नै जोंनि केसि कलेजनि 12थि गायसनथाय सान हाबाफारि बे हाबाफारियाव खौ मेहेरगोनां खालामफैनाय मानगोनां जोंनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म सारखौ आं साबायखर बावदों आरो लोगोसे आं साबायखर बावनो लुबैदों नैबे कलेजआ दिनै 12 बोसोरनि गेजेरावनो जोंनि 6.3नि दफा मथे मानगोनां प्रमद बर'नि नाजानायाव नैबे कलेजआ 10था कलेज लानायफोरनि गेजेराव मोनसे कलेज जानो हादों आं आसा खालामो जोंनि ओनसोलनि सिमला ओनसोलनि जिखिनि जौगानायनि जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारियाव सोलोंथाइ बिथिङा मैखोमै बाहागो लायो जिहेतु आरो बे जोंनि ओनसोलाव डिग्री कलेज गंसेबो गैखाया आरो दा बे कलेजजों जों लोगोसे जोंनि ओनसोलनि जिखिनि सोलोंथायारि थासारिफोर बे थासारिफोरा मोजां जागोन होननानै आं सानो आरो गोबां फरायसाफ्रानो साइन्स स्ट्रिम फरायनो गोसो नाथाय रांनि जेंनायाव हाया नोंथांमोननि एरियायाव बेनि थाखाय माबा मोनसे सानदों नामा सरासनस्रायै बे कलेजावबो जिहेतु सरकारनि नेम बायदियैनो फ्रि एडमिसन होनाय जादों बिदि रोखोमै रांनि निस्सय जेंना थानाङा होननानै आं सानो आरो लोगोसे जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सोरखारनिफ्राय निजुत मयना आरो गियाननि सोरां जिखिनि बिथांखि फोसावबाय थानाय जादों आरो बे बिथांखिनि हेफाजाबजों निस्सय जोंनि नोरजिया थाखोनि जिखिनि न'खरफोरनि फरायसाफोर बे फरायसाफोरा एसेबाबो सहाय जागोन होननानै आं सानो आरो आं जेसेबांखिनि आंनियाव फरायसाफोरा एडमिसन लानो बा फर्म फिलआप खालामनो थाखाय उसुबिदा दिन्थिनानै फैयो बिथांमोनखौ आं बेक्तिगतभाबैबो जोबोद हेफाजाब होबाय थादों आरो आं आसा खालामो फरायनो गोसोबाथाय नैबे रांखान्थियारि बिथिंनि जिखिनि एसे जेंना बे एसे जेंनाखौ जों बोस्रांनानै लानो हायो होननानै जों सानना लानो हायो आरो साइन्स स्ट्रिम हिसाबै जोंनियाव थारैनो थांनाय बोसोरनिफ्राय डिग्रीयाव केसि कलेज बिबि किसान कलेजाव मोनसे साइन्स स्ट्रिम दं बे साइन्स स्ट्रिमनि अनगायै नाथाय हाई सेकेन्डारि लेभेलाव जोंनियाव साइन्स स्ट्रिम मोनसेबो गैया दा बिदि हेफाजाब जों कलेज कमिटिनिफ्राय दिनै मिनिस्टार सारखौ बुंदो जे आरो बिथांखौबो जों रोखा रोखा बुंबाय दं जे जुनियर लाइनावबो जोङो साइन्स स्ट्रिमखौ नैबे सिमला ओनसोलाव लानानै फैथारनांगोन होननानै बिथांमोना नाजानायनि बाथ्राखौ बुंदो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों जिखिनि सावरायबाय थानाय जिखिनि सोलोंथाइ बिथिंनि जिखिनि सावरायनाय बे सावरायनाया जौगायोबाथाय निस्सय जोंनि कक्लाबारि समस्ति हिसाबैबो नैबे ओनसोलाव साइन्स स्ट्रिमखौ जों मोननो हागोन होननानै मिजिं खालामना लानो हायो आरो माखासे लाइमोनफ्रा दिनैनि दिनाव सोलोंथाइखौ एसे गोसो होयैखौ नुनो मोनदों बा गाज्रि खामानियाव बांसिन गोसो होनायखौ नुनो मोनदों माबायदि दिथा होदों नोंथां थारैनो बियो जोंनि समस्तिनिल' नङा गासै बुहुमनि गासै बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे जेंना आथिखालनि लाइमोनफोरा सरासनस्रायै गावनि जिउखौ गोरलैयै मोनसे सानना लानानै आरो मावनांगौखौ जोब्बाय होनना सानना लानानै जोंनि सा ससेयावनो सोलोंथाइखौ लानायखौ गारनाय आरो बिमा बिफाजों बा गामि ओनसोलाव जिखिनि गाज्रि थासारि जोनोम जानाय बे जोनोम जानाया बिथांमोनजों लोगोसे जोंनि ओनसोलाव बा आथिखालाव जिखिनि बारहावा सोमजिनाय बे सोमजिनाया थारैनो जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव आरो खैफोद गोनां होननानै आं सानो आं आथिखालनि लाइमोनफोरखौ बेखौल' खावलायनो लुबैदों जे गावनि मावनांगौथार खामानि हिसाबै गावखौ दैदेननो हानाय मोनसे जिखिनि सोलोंथाइ लानाय बे सोलोंथाइ लानायजों लोगोसे आखाइनि खामानि आं खालि साख्रिनि बाथ्राखौल' बुंनो नागिराखै गाव रोंनो हानाय मोनसे आखाइनि खामानि बे स्किल डेभेलपमेन्टनिफ्रायनो जा साख्रि बाख्रियानो जा बायदि बिथिं फारसेखौ जाहाथे गावनि जिउखौ बेंगुरा खालामना लायासेनो बैबायदि सोलोंथाइफोरखौ लानो थाखाय नानाथा नाजायो आरो बिनि थाखाय जिखिनि नाजानायाव जिखिनि आसखान्दा जानाय बे आसखान्दा जानायखौ जोंनि सरकारनि तरफनिफ्राय स्किल डेभेलपमेन्टनि जिखिनि एवारनेस होबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थानाय बेफोरबायदि लाइनजों थाङोबाथाय निस्सय जोंनि लाइमोनफोरा समाजनि गाज्रि बेरेखा हाबा मावनायजों सोमोन्दो थानाय माखासे खाथि सोमोन्दोआ एसेबाबो जानगार जागोन आरो गावनि जिउखौ दैदेननो थाखाय जिखिनि बेबस्था लानाय बे बेबस्थाखौ गावबो एसे साननानै नायनो थाखाय आं लाइमोनफोरखौ खावलायगोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो
सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।